Bobagra dagi mungni moni kami amsai roko tini bial ani tongke YTM ni sigla rok aro thangai tini chomasur rina angthon hinai akhorong na sakino haste ganang kina tabok YTF tei TWF ni buri rok bo haino tei rok malkhong bai ke thangai nilai tonglayo abahakino tini chasalo YTF simna block committee ni bukhak tei bangsa kha nangjangnai tei teisam mungkrei bisini bising khobjak amsayo जों दिनै सिमना YTF आरो सेन्ट्रेल ब्लक ते डिस्ट्रिक्ट दो मिलिबै दिनै जों एक दैसा मुंक्रियाव जों दिनै दै बांलायका दिनै YTF राव आरो दै माया होने एकदम दै बियाल होने खाना लायो जों मा फाइलायगाव जगा गाय तीन प्रेसिडेंट साहब सिटाखौ खाय खानारि दै गाय जों बोबाग्रानि थानसानि मारि हिमलाय जों YTF रक अमतिखायनो तेबो बसकांनि सालाव सिनि तिप्रासाद फानो कुचुक साकाति साना बागै जों बंनो गाहाम फिउचार गाहाम थिनां रिना बागै जों बोबाग्रानि थानसानि मारि हिमलायनाय सिनि YTF तेबो जों दै सिमिया जों सिनि TTADC गभर्नमेंट फाइमानि परे बोबाग्रानि फानबाय जों अनेक किसु डेभलपमेंट खायगा तेबो खलायनाय नेक्स्ट जों जखन सिनि त्रिपुरा जत हास्थेव जों चिनि बोबाग्रानि फानंगि थाका हंगाय चिनि YTF रक तेबो जों दाल बिदाल गाहाम सामुं खालायनाय अमसुंनो लुकुरक जोंनो लगिरि तंथुं जोंबो लुकुरकनो जेमानसाक लगिरिनाय दिनि तै फायगा बसकांनि सालो तेबो नांगुमा रकबो फायनाय हंगाय दिनि चिनि अरो फायसफायगा चिनि जनरल सेक्रेटारि सेंट्रल नि YTF नि बबो किसिसा जोंनो अरो लगिरि उयाकय फानरिखा गे बबो किसिसा जोंनो कक सायखनारि दं जों गोबां साइमन नं बोबाग्रा दिनै दिबासान बागै अनेक दिन धरे न सामुखाय दङ सामुहायखौ जों दिनै जे जायखौ बुंबाय दै गामि गामियाव जे दैनि माया दङ जाराव दै बाग दैनि जों थाखा आबुन बागै जों ताक दै बागै दङ नरक जे नाय दंनाय रक जुदि नं गामि आमसाय रक नरक दै माया गाय नरक बोबाग्रा बदल कन्टेक्ट खायदि जों आजागाव थाङै जों दै दिनानि दिनै एम दंनाय जों अमाहायखौ ताबुक तिनियाव कामि दिखा एं तेबो बसकांव तेबो कामि दंनाय र दङ सिमनाम ते जेसे दङ दिनै लिस्ट जेसे दंसा दिनै प्रेसिडेंट साहब नायो जों आरो बागनाय ते जुदि केबने र लिस्ट खपायाखौ बा दै माया हंगन र किता बरबाय कन्टेक्ट खायदि बदल नंग र दै बागनानै थाखायो ते नरक जत न बोबाग्रा न सुबादि आशीर्वाद दि जों अमाहायखौ जों दिनै तिबा फ्रंनि जे जंगाल दङ दङ जों दतिना जों अमनो फुटुलिनन बागै अमनो नन्ना बागै जों दिनै जेसे मानसा जों थांबाय Nini busani bagai, ani busani bagai, kini tiprasad ofani, tinang ne bagai. haidi jung jotono, tanjang lishuan. Jagri jagbo bole sanya tansa simse bole nayo Jagri jagbo bole sanya tansa simino bole nayo Kakla bui kire khogi tango nini ani bagai Bubagra Bubagra, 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 Depression.